गिबि गिबियावनो आंनि फलोअर्स नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो बरायहरबाय आङो बे समाव बङाइगाव डायसिस BDYC कनफारेन्सआव दंफैयो आरोना दा आङो बे समाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे समाव आङो सासे जोंनि कुसुगाव ओनसोलनि सासे पपुलार कमेडियान एक्टर आरो बिथाङा कमेडियानजों लोगोसे डान्सारबो स' बिथांखौ आङो लोगो मोननानै बुहुत गोजोननाय मोनदों आरोना बुहुत हेपि जादों दा आंनि गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों दा बिनि थाखायनो आङो बे स्पेसियेल बिथाङा सोर नोंथांमोन आं देखायनानै लाबोनो सानदों स' नैबेनो जोंनि कुसुगावनि स्पेसियेल खुलुमबाय एकदम खुलुमहरजोब्बाय आरो बयखौबो बिथां बुंनाया एसे बारा जाबाय आं कमेडियानबो नङा एक्टरबो नङा डेन्सारबो नङा आरो नोंथांमोना एसे एनै माबायो नायनानै एसे एनै मिनियो बेनोसै आरो दा बेवहाय आङो बिथांखौ सिगांनिफ्रायनो नायबाय थायो नुबाय थायो खालामबाय थायो भिडिअ फेसबुकआव बानायो इउटुबाव बानायो बेबायदिनो बिराद खरसा खालामनानै गोजान गोजान थाङो ओरै बानायो ओमफ्राय दासिमबो जेबो आर्निं जायाखै होननानै बुंदों ओमफ्राय एसेबो मोनजेनाखै होननानै बुंदों दा मानसिफोरा बिराद खस्थ'यै बिराद सेस्था खालामनानै माखासेफोरा मोनबाय मोजां बयनिबो थाखाय मोजां आर्निं खालामनाय जाबाय आरो दा बिथाङा मोनथ'वाखै दा बेनिखायनो मोननोब्ला माबायदि खस्थ' खालामनांगौ आं बिथांखौ बुंबाय थायो खस्थ' खालामनानै बेबायदिनो होनांगौ माबानांगौ आरो बे खस्थ' खालामनानै माबाबासो बे मोनहैयो आर्निं जायो ओमफ्राय बेबायदिनो जाफुंसार जायो आरो जोंबो जाफुङाखै माबा गरफा गरनै मोनो आरो रायजोफोर नोंथांमोननि एसे अननानै नायनायाव अननानै हेफाजाब होनायाव बेनिखायनो नोंथांमोनखौ सेलुट खालामो नोंथाङाबो बेबायदि खालामबा जाबाय दे गोजोन्थों एसे खस्थ' खालामदो एसे सेस्था खालामबा नाङा आरो अलसिया जाबा उदै बुङा होननाय बायदि बाथ्राया बेबायदि औ दे दा आङो बे समाव बयनिसिमबो आरो फिन खेबसेयाव बे बिथांनि जानानै बयखौबो साबायखर बावहरबावबाय दा लास्ट लेयार मोनसे कुइसन सोंबावसै बे जोब्बाय बे पार्ट मोनसे थांबाय बियो हा बे पार्ट मोनसे थांबाय बियो